खुलुमबाय स्टुडियाव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि साननि रादाबफोराव दङ काजिरङा माहारियारि पार्कआव मैया 10 एप्रिलाव लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया दावबायफैदों। धुबुरी जिल्लानि बिलासिपारा महकुमानि साबथाग्रामाव पुलिसनि गुलियाव सासे सुरां मोसौ फालांगियारि सानबार आलिया जायगायावनो जिउ गोमादों आरो नासिर उद्दिना जोखोम जादों। आसामनि करिमगंज जिल्लायाव हा गिसिखानायजों सासे सुबुंनि जिउ खहा। कक्राझार जिल्लानि बनरगाव जायख्लं एथलेटिक्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव 3 एप्रिलनिफ्राय खुंजानाय 21थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। तामुलपुर दख'रा एबसुआ बर'नि रंजालि फोरबो 18थि बैसागु फोरबोखौ बैसागु दाननि 1 खालार खालि तामुलपुरनि घग्रा सकआव खुंफुंगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिल्ली बर' गौथुमनि बानजायनायाव गोदान दिल्लीयाव गिबि खेब आगु बैसागु फोरबो फालिदों। भिडिअ हस्टिंनि सार्भिस इउटुबा रासियानि संसदनि गाहाय सदननि इउटुब चेनेल द स्टेट दुमाखौ ब्लक खालामना होबाय। जम्मू काश्मीरनि लादाखनि नुब्राक महकुमानि सिङाव मोनसे लुफुंबाय थानाय दालांआ बायग्रेबनायनि जाहोनाव 4 मावसुमानि जिउ खहा आरो 2 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। श्रीलंकाया गिबि खेबनि थाखाय रांखान्थियारि आंखालजों भुगिनांदों, जेराव नोगोरारिफोरा गावनि जानाय आदारनि थाखाय सनानि गहेनाखौ फाननानै जानाय आदारखौ बायनांगौ जादों। थाइलेण्डनि फुटेकआव खुंजानाय थाइलेण्ड अपेन बक्सिंआव भारतआ 3 गल्ड, 4 सिलभार आरो 3 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।